bufa buma bufa siu an besla okrano umokam to school board khemani waini metric fail khaiga porilia tei mangni masa ramkrishna mission purulia calcutta bo economics honors pass khaipega tabuk chakri khaitu te masa shillong hoka bobo अब 3 नम्बर बसला बाबा ताउक साकरी खाइतुंगु एकालब्य स्कुल खरंनि न आनि बसाजोंनो आं नुखा कुबै कुबै न बुरि रक परिउ अब एकबार निखा आं ओ बरदुवाली कोनाव गारि ति आसु मातंगु मुरग बा बुरि सिगलाबा बनो परिरन बागै 12 तारपरे नेताजी स्कुल कोनाव तेकेसे मास्टार खरकता मास्टार नारक माने मुरगै मा परिका थामैबारै गुबैनो आनि बुसाजो परिउनो हिनमा हिका बजखन एनआईटी ओ चान्स बाका इलेक्ट्रिकल आफोरगाय जों साना नांलिया हर 2टा जर परिउ जोंसि माहायनो यालाक थुसिरि बाहायनै गुबैनो अरवा एनआईटी ओ एसटी नि बो 1 नम्बर कोक्साखा 5 दिन पर बो चाकरी मानका पावर ग्रिड दिल्ली व गुरगांव जॉइन खेरिगा कुबुइन बुमाउफोरनि दायित्व दङ छात्र निजिनिबो दायित्व दङ हाय एखाय साखा गायमाया तामहिन अब आं निजेसो नुकजाकबा बनि बागै बोसा गोबांनि बागै बनि बागै प्रत्येकटा छात्र साक साक दायित्व मानाय एवं गार्जियन दं चिनी अनिमेश बाबू सामानि फुं जास्ट 6टाव हंखायनो टिफिन बिनि बेग दावै मार हरो बसा परिफ्रु अगजिराम ठीक आमतिनो गार्जियन रक जखन बसानो नायगानि बेसि खायो छात्रब बुमा बुफानो केयार खायो एवं बुमा बुफानो बुमुं चुग्रिनाय किन्तु छात्रसि তিনি और प्राइज मामन कम पाव गया आसक जन छात्रनि बिसिङाव बुफानिबो सन्मान बुमानिबो सन्मान छात्रनिबो सन्मान अबनरक जत्तन बुखाव तुइना नाय किन्तु देरानाले 2 मिनिट से नांगौ फुना मसलाबा मिया बुरिसे खक्लां खामले 2 सेकेन्ड नांगौ अ फुना मसला मिया ड्राग्स आवी गरो लामाव क्लाइ जागमले 2 मिनिट नांगौ किन्तु मुनिसु उमै बासानानै एलाकाव बेलाय कक्तुगु बा फुनान बसला नबा ताम सालांनाय मुनिसुबा मुनिसु नुं फाइता बरनो सन्मान रिउ फुनान बसा जोबरिउ आ कक खानानानिकाय अनेक तुगु मनि बागै नन थानि आं कक गोबां सानानाया नन थानि अमसुंनो हामजा मुंरिनाय आं निजि ताबु आनी बुसुक इंजिनियर पास खाइफैगा जत बुसला अकरानी बनो गाइड खाइमान काहामुङैनो आनी बुसुक इंजिनियर सिविल इंजिनियर पास खाइफैयो बनो गाइड खाइनानै जदि रोंया आंखाय बो पास खाइना नाया बनि बागै आं नंनो थानि अवन कबं तंनाय अर नं थानि लेक्चार होनन बागै फैया नं थानि अवन बिसि कबं तंनाय केफेक मानिनो ता कबल दुत हामिया लामाव ता कबल थुन प्रत्येक छात्र छात्रीनि ऊपर आनी अनुरोध दंनाय जों त्रिपुरा हानि ताबो जत छात्र दङ এই त्रिपुरा हानो जों रक्षा खायनाय एवं जों जन गोप्लाय जतन जों शिक्षा जगत कसानाय हिनै बोखाव संगैयाखै थांदे नि आनी कबं